Traktor sudah. Gopher, traktor sudah. Diनिफ्राय stop. Traktor सालायनाया साननैसो. Woi, bundu woi, खारबो. माब्रै सलायो ट्रेक्टरखौ दा खिथालांगोन आं दसेनि उनाव सलायनो सोरबाफोर रोङाखैब्ला रोङाब्ला सलायबानो जाबाय दे मोजां सु होखाव जोंना बन्दुआ होखावथारदो मोजां सु नैबे रटारखौ बोखोयो ओमफ्राय माबा दालाखौ बोखोनाय बियो ओमफ्राय नैबे हालेवनायाव बाहायो बेखौ नैबे गियार दा निउट्रेलाव दं इयो बेखौ ओरै गाहायथिं लांबाय एक गोजौथिं लांनानै आरो गाहायथिं लाबोबा दुइ आरो गोजौथिं लांनानै आरो गोजौथिं लांबावबा तिनि आरो गाहायथारथिं लाबोबावबा ओरै लाबोनानै गाहायथिं लाबोबा सारि फर गियार दाहाय सलायना खिथागोन आं नोंथांमोननो दंफेरा नै नोंना सिगिबाय माथो नै सथा दंना जोंना मेथाइ रोजाबनायाव बिराद मोजां हायो इयो खिथालै हाय होनहर हाय एथिब्रा सिदा हाय होनहर सोरबा मेथाइ रोजाबनोबा लिंहर इखो फांसनाव थांनो इयो जाथ'बायलै माबानोसै ना ओरै गारनोसै अके Karena ngesnya. Yang karena apa? Nangkena. Kalah, betul. Kalah. Kau jadi sile, bundur. Sile, bundur. Oh. Salde. Oh, dulu. Udah selesai mir ya. Mati, fal sebra. Kalau nggak fal. Ini tadi ya aku. Itu salah kira. Karena yo tapi karena. Ada bilang. Apa juga sebelum ini sih. Kayak gue ada di mana? Mainkan kalau nih udah yang dari sini rara ayo garis solaisiin leh kadang
Iya.